Hello लोगोफोर आंनि बे दैमारि अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बराय हरनाय थाबाय। आरो दिनै क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोंना सेकेन्ड डे प्रग्राम दङ आरोना। ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासे जेरावनो फैनाय जोंनानै दा नोंथांमोननि खिथिलांबाय थागोन र' लोगोफोरखौ गासैखौबो खिथिगोन खेबसे खेबसे। होखांना नाङो जिगां गासैखौ मोजां नाङो माबासो द्र'नसो दा बारबायनो नायखाङाखैनो दाबो बिसोरो ओइ लोगोफोरा आं हासिंबाय ग्रोबाय मेन गेटथिं थांबाय थादों आं दासो जों बिथिं हाबाय आरोना बड'लेण्ड इउनिभारसिटि बिथिं गालै गेट बिथिं हाबनाय दङ ना मोनसे बिथिं गालै हाबदोंमोन मेन गेटआ बेसो मेन गेटनिफ्राय दासो थांनोब्रा इ बिबारखौ नुवाखैमोन आङो आयौ मोजां दे थिखाव मोजां थिखांना मोजां मोजां बिबार दङ गिदिंबाय जोङो बिथिं गिदिंना फैबाय थांफिनलायनोसै दा
नैथिं फैबाय आरो नैथिं थांबाय बिसोर नेयाव दा माम फट' थिखांलायनोसै जों दा नेयाव ओइ नै थिखांबायनो जोंनि कलेजना मिथिंगालै बाहाय सान्दुंआव बाहायदों फैनो बड'लेण्ड इउनिभारसिटि बेनो ओमफ्राय नै बिथिंगालैनो फायदों जों दहाय ओरै गिदिंबाय फारसे गिदिंनानै बिथिं फैबाय